Hello awesome people, welcome back to my channel. So नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय. So नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेइलावनो नायनानै मिथिखाबाय जानांगौ. So जोंनि आपकामिं बेबिनि थाखाय जों माखासे ड्रेस अर्डार खालामदों. So बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय. So भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो. So गाइसफोर नै मोनसे खुलिनोसै नायलांबाय थादो. खुलो क्या ड्रेस मंगाया है बेदावनो माबानोसै लोगोफोरजों आनबक्सिं खालामनोसै बिसिनियावनो ये क्या है रोम्पर गाइसफोर हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल प्राइस को खोन्थाबाय थाला नोंथांमोननो जिखुनु जा आङो बेखौहाय फार्स्ट क्राइ अर्डार खालामदों फार्स्ट क्राइनिफ्राय माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनि वाव फार्स्ट बियो बेलाय बे फार्स्ट ड्रेस मोजां मोनदोंना मोनाखै कालारा बुबा बुंना मोजां मोनदों बेयो सेकेन्ड ड्रेस नै बेखौ देखायनोसै मादि नुदों नोंथांमोना खोन्थादो रम्पा गाननो लुबैबाय थाबाय सेकेन्ड ड्रेस बेयो सेकेन्ड बेबो फार्स्ट क्राइनिनो आं गासिखौबो फार्स्ट क्राइनिफ्रायनो बिहरजोबदों आरो बेजों लोगोसे मोनदों ग्लभ्स ओमफ्राय बेयो जाहैबाय सक्सनि किउट बेयो गोदोनायाव खुदै गबा गानहोग्रा नाव हार्ट बेयो खैथा 2 पिस ना ओमफ्राय बेयो ओरैनो सिम्पोल आरोना बैयाव एसे गुदुंमोन फार्स्ट सेकेन्ड एसे पातला कटननि गोनजा बेजों पेना नैबे सेट माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो बे लाब गोनां नालाय गाइसफोर हार्ट गोनां हार्ट शेप गोनां जा किउट नोंनि फेभरेट कालार ना स्काइ ब्लुआ जा हासबेन्डनि बियो फेभरेट कालार बेनो जाहैबाय 4 थांबायना एबाराव 5th ड्रेस 5th गाइसफोर नायलाय जा किउट गायो माला गानहोनानै गावनि गाइसफोर आंनावहाय बिदि सेम टु सेम सुइटार दं आरो ना ओंखायनो आं एसे गिदिर जागोन बियो जानायालाय फार्स्टआव होमबाबो सुइटारफ्रा बांद्राय एसे गिदिरबाबो जेबो जायाना बे माबायदि नुदों गाइसफोर खोन्थाहरदे मोजां नुदोंना नुवाखै पसन्द जादों जायाखै जाजोबदों दा वाव गाननो लुबैयाखै बे ओरै बोखारना दोनजा रम्पार बियो डाइरेक्ट ओमफ्राय बिदि बोखादो खटक वाव गांबेसे थांखो ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्लेंकेट सिजारा आं बख'स्रायाखै आरोना गाइसफोर माने गोबाव जाबायमोन बिहरनाया गासिबो फार्स्ट क्राइनिफ्राय बिहरजोबदों पिंक ओमफ्राय बेखौ मा कालार होनोथाय ग्रीन ड्राइबो नङा पिंक कालारबो नङा मिथिला baby. Oh, what's this for? Guys, vanilla, what's so cute? Kalau kemudian bayi lagi mana bayi? Lai dah mudah bayi. Dia kan kan bu? Dah soft na? Sini aku pengen.
सुनानै डेटल एसे होनानै सुनानै फोरानना दोनजोबसै गासिखौबो आरो नोंथांमोना खोन्थागासिनो बे गांसे आरोना क्रिम कालारसिम मोनो बेखौ ग्रिनद्रायबो नङा क्रिमबो नङा आरोना गासिबो ओमफ्राय नैबे आयौ मासि क्रिम नालाय guys ओरैनो पिंक कालार माय फेभरेट कालार पिंक wow बेबा थाब रानो न ओके गाइस थ' नै नैबे आङो माने बे टाइमावहाय बेसेबां मोनदों 5 मान्थसल'सो मोनो आङो 5 मान्थ जाबायमोन आरोना 5 मान्थ रानिं जाबाय ओमफ्राय मोनसेया बेखौ ओरैनो बायना लाबोनाय आरो टाउननिफ्राय जोङो बायनो रोंनानै ओमफ्राय बे समावथ' बारा माबाबो गैयाना बायनो रोंनानै सिम्पोलनो ओरैनो गानहोनायखौ लाबोनाय बे सुनायसै केक जादोंसै ओमफ्राय नैबे जोंहा आब'आ होनाय हासबेन्डनि बिदानि हिन्जाव खाग्रा सुइट बेखौ गाइस माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव हरदे बियो सेस गासिबो बिजावजालि होजोबनाय आरोना गाइसबो नैबो ब्लेंकेट फिसा नै जा किउट हाय एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल देनां बेबिया बिदि होनसिगोन गाइस ओमफ्राय नैबेलाय बेबो ब्लेंकेट नै बियो सिंजोंहाय माने हासुबा माबा सोखिला आरो बियो थस'फोराव गाइसफोर बिजावजालि होजोबनानै ओमफ्राय साजों नै गुदुं आरो बिराद मोजां नै ब्लेंकेट गुदुं दङ बे जाहैबाय सबसे रोजासिन ब्लेंकेट बेबो बिजावजालि होनाय आं गांसेबो बायजेनाखै बे टाइमाव माने टाइमानो जाखायाखै नालाय होमबाबो एडभान्स बेखौ गिफ्ट होबाय आरो आब'आ बेखौ दङ किउट कालारा किउट ना गाइसफोर थेंक इउ आब' मा जायोमोनलाय आयं सोंदों बेबिया आयं जादों थेंक इउ आयं जि एडभान्स for this beautiful and cutie pie gift so guys बेनो बे सुखाजोबनायसो ना जाखौनो हाजोबगोन नै दाना बिथाङा आनबक्सिं खालामनायखौ खननागासिनो जोंना स' नोंथांमोना मारै मोनखो आं दिनैहाय बेबिनि ड्रेस आनबक्सिंल' लाबोबाय आरोना बे गांनैसो ड्रेसखौनो स' नोंथांमोना ड्रेसखौ पसन्द जादों जायाखै माखौ पसन्द जादों बांसिन पसन्द जानायखौहाय कमेन्ट सेक्सनाव लिरना हरदो आरो स' उननि समावबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय थागोन स' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नामा नै जोंना बिथाङा खननांगासिनो आहा बुग्लुंग्रा बेहा खनग्रा स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना हरदो जुदि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलाव गोदानब्ला दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो See you soon in my next vlog. Bye bye guys. Thanks for watching and good night. Bye bye Karo. Bye bye. Good night.